देग्लायनि बोसोर गोदाना आं हाला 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 सना बिखा बिख्लो मावग्लुंजोब्बाय आंना आं हाला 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 सना बिखा बिख्लो मावग्लुंजोब्बाय आंना खनसेथ' खुदुम गोनां। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' फेमिलि 25K भिउस इउटुब चेनेलाव फिन आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नुनानै बुजिखाबाय जानांगौ। स' लोगोफोर, जोंहा दिनैनि भिडिअआ जाहैबाय निउ इयारनि गोदान आपकामिं मिउजिक भिडिअनि बागै जानोसैलाय आरोना लोगोफोर। जोंहा बे आपकामिं मिउजिक भिडिअनि मुङानो जाहैबाय जाहामालाय दै लोगोफोर। बे जाहामालाय मिउजिक भिडिअ एबा मेथाइखौ रोजाबदों थाजिम नार्जारिया दै लोगोफोर। नोंथांमोनाथ' बयबो मोनथिजोबखायो थाजिम नार्जारि बिथांखौ। थाजिम नार्जारिया सासे मेथाइ रोजाबगिरिजों सासे फावखुंगुरबो दै लोगोफोर। आरो जोंहा बे जाहामालाय मेथाइ एबा मिउजिक भिडिअआवहाय फावखुंगुर महराव नुनो मोनगोन थाजिम नार्जारि बिथांखौनो दै लोगोफोर। स' लोगोफोर, आं नोंथांमोननो बे जाहामालाय मिउजिक भिडिअनि ससे क्लिप होना होनि, नोंथांमोना नायलांदो। आं हाला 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 सना बिखा बिख्लो मावग्लुंजोब्बाय आंना आं हाला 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 सना बिखा बिख्लो मावग्लुंजोब्बाय आंना खनसेथ' खुदुम गोनां। I am so really darling रेहेना फाव तेरेबिन देग्लायनि बोसोर गोदानाव I am so really darling रेहेना फाव तेरेबिन देग्लायनि बोसोर गोदानाव देग्लायनि बोसोर गोदानाव। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेनोसै। नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै बड' फेमिलि 25K भिउस इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामलांनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।